सासे गेदेर लिडार जाबाय सासे गेदेर एक्टर जाबाय अब्लासो दि साक्सेस जानाय बुङो बेबायदि नङा साक्सेसआ जाबाय मोनसे कन्टिनिउआस प्रसेस नों गावखौ बेसेबां इमप्रुभ खालामनो हादों बेजोंसो साक्सेस नोंनिख्रुइ गुबुना बेसेबां खामायदों मा पजिशनाव दङ बेजों साक्सेसखौ सुनाय जाया साक्सेसआ सुनाय जायो नों गावखौ बेसेबां इमप्रुभ खालामखो नों जि जायगायावनो थायाथों माथो जि पजिशनावनो थायाथों माथो नों गावखौ जुदि इमप्रुभ खालामनो हादोंब्ला गावनि बै इमप्रुभमेन्टखौ कनसिस्टेन्सि लाखिनो हादोंब्ला नोङो साक्सेस नों साक्सेस मानोना सक्सेसफुल मानसिनि एग्जाम्पला खालि गेदेर साख्रियावला बेबायदिल' नङा सासे रिक्सावाला सासे थेलावाला सासे पानवाला सासे सायवाला बिथांमोनाबो साक्सेस बिथांमोनाबो लाइफआव साक्सेस मानोना बिथांमोना गावनि जिउखौ बै खामानिखौ मावनानै बै खामानिखौ एक्सपार्टाइज जानानै गावनि जिउखौ गावनि न'खरखौ सामलायनो हादों बा गावनि जिउआव मोनसे आइडेन्टिटि लाबोनो हादों बेखायनो खालि साख्रिल' मावबासो जे गेदेर जानो हायो बेबायदि नङा साक्सेस जानो हायो बेबायदि नङा नों जि खामानिखौनो मावा आरो आं बेखौनो बुंनो नागिरो जे केरियारा खालि साख्रि बेबायदिल' नङा नों जायखिजाया मोनसे खामानिखौनो गावनि केरियार हिसाबै लानो हायो नाथाय बाथ्राया जाहैबाय नों बेयाव बेसेबांसो क्वालिटि आरो बेसेबांसो एक्सपार्ट जानो हादों बेयाव नोंनि साक्सेसआ डिपेन्ड खालामो गेदेर साख्रि मावब्लाबो सासे मानसिया उनाव फेलार जाहैनो हागौ बायदिसिना कारनाव बेखौ आं दायो बुंला नाथाय नों फिसा मोनसे खामानि मावनानैबो जिउआव साक्सेस जानो हायो साक्सेसआ जाहैबाय नों गावखौ बेसेबां इमप्रुभ खालामदों बेसेबांसो क्वालिटि एडिसन खालामदों बेसेबांसो एक्सपार्ट जानो हादों नोङो बेयो साक्सेस दिनै सासे मोजां इउटिउबार जायोब्लाबो साक्सेस नंगौना नङा इउटिउबारा मोनसे केरियार नंगौना नङा दायो दिनैनि दिनाव नंगौना नङा नंगौ इउटिउबाराबो मोनसे मोजां केरियार खायफा आजिखालि मटिभेशनेल स्पिकार आं जेरै दा मटिभेशनेल आं दायो बाथ्रा बुंफैदों बेयाव बिबुंथि लाखिदों बेबो मोनसे केरियार मटिभेशनेल स्पिकार गोबां दंसै बिथांनि खामानियानो मटिभेशनेल स्पिकार माने बियो मटिभेट खालामनाय फरायसा फरायसुलि बा गुबुन गुबुन केरियारनि मानसिफोरखौ मटिभेट खालामनाय बेबो मोनसे केरियार नंगौ दा दिनै बेलुन गाबजों सोमोन्दो गैया बेलुन बिरनायनि गाबजों जेबो सोमोन्दो गैया बेलुन बिरो बारनि थाखाय बै बेलुननि सिङाव थानाय जि बार बे बारा गोग्गोब्ला बेलुना बिरगोन आरो बै सिङाव जुदि बार गैयाब्ला बेलुना जेसेबां डेक'रेटेड जेसेबांसो दामि बेलुनानो जा बे बिरनाय नङा माने नों जिउआव साक्सेस जानायजों नोंनि एक्सटार्नेल फेक्टरा जेबो खामानि गैया नों मा ओनसोलनिफ्राय फैयो नों मा स्कुलाव फरायनाय नोंनि रांखान्थि हालोदा मा नोंनि न'आव सोर दं बेजों नों साक्सेस जानायजों जेबो सोमोन्दो गैया बुजिबाय ना आंनि फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन आं मा बुंनो नागिरदों बुजिदों ना बुजिदों जों साक्सेस जानोब्ला जोंना गोसोआ थि जानांगोन बै बेलुननि सिङाव जिबायदि बार थायो जोंनि सिङावबो बार थानांगोन हाबियाख मोनसे थानांगोन जे आं बेखौ मावथारगोन आं बिरगोन बेलुना जेरैबायदि बिरनो थाखायनो बेलुन नंगौना नङा दा बेलुना माबायदि बिरगोन सिङाव बार थानांगोन बेखायनो जोंनि जिउआवबो जों बिरनो लुबैयो बेलुन बायदि जोंबो साक्सेस जानो लुबैयो गोजौआव थांनो नागिरो माबायदि थांगोन जोङो बार थानांगोन आरो बै बारा जाहैबाय एटिटिउड पजिटिभ एटिटिउड गोबां समावनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा नेगेटिभ एटिटिउड लायो आं हायागोन आंनि द्वारा जाया आं बेखौ हाया नों बेखौ एपिएससि होलाय
आं हाया आं हानाय नङा that's negative attitude नों गेलेनाय दे नों फुटबल गेले नों हागोन नोंना फिजिकाबो मोजां नों हागोन नों खारनो हायो फुटबल गेले ना आं हानाय नङा that is negative attitude र' आं नाजानि हायो नामा आं नाजानि आं जानो लुबैनि जानो नाजानि that's positive attitude आरो नैथि बाथ्राया जाहैबाय perseverance माने नाजाथाबबाय थानाय बै नाजाथाबबाय थानाय गोसो नाजाथाबबाय थानाय बै नाजानायखौ बुङो perseverance इंराजियाव बुङो perseverance माने नाजाथाबबाय थानाय खनसे खननैयाव साक्सेस फैनो हाया जानो हागौ नों जाय बिथिङावनो थायाथों माथो खनसे खननैयाव नोंनि साक्सेस फैयाबो जानो हागौ नंगौ जों आं जाय एग्जामखौ पास जादों APSC 2013 आव आं APSC खनसेयावनो आं APSC मोनदों बिनो 2014 आव आं एगेन भाइभा होदों 2015 आव भाइभा होदों 2017 आव आं एगेन सिलेक्ट जादों 2019 आव भाइभा होदों 2020 आव भाइभा होदों 2022 APSC आंखौ सिनो मोननाय जाहैबाय मानोना आङो 6 times भाइभा होदों APSC आव आं साक्सेस जानायनि उनावबो भाइभा होगासिनो दं मानोना आं बुंदोंना सक्सेस इज ए कन्टिन्युअस प्रसेस आंखौ इमप्रुभ खालामनो आं नाजादों आं साख्रि मोनदों that's good but I'm not satisfied आंना जायाखै माने बेबायदि बुंना ना आंना दाबो जायाखै आंनो आरोबो नांगौ that's positive attitude आरो बेखौनो बुङो perseverance आं कलेजाव एसिस्टेन्ट प्रफेसर साख्रि मोनदों बै साख्रिखौ रिजाइन होनानै आङो APSC आव 2013 आव इन्सपेक्टर अफ एक्साइज नायबाय आं साख्रिखौ बेखौ 4 बोसोरनि उनाव एगेन 3 times भाइभा होनानै आं 2017 आव एज ए सुपारिनटेन्डेन्ट अफ स्टेट टेक्स खौ मोनबाय बिनि उनावबो आं आरो होबावदों आं एग्जामखौ बेलेग केडार फैयो नामा बा APS फैयो नामा DSP जानो बा DTO फैयो नामा माने बेबायदि तो साक्सेसआ खनसेयावनो फैयाबो जानो हागौ आं दिनै जाय पोस्टआव दं बेखौ आं जुदि 2013 आव साख्रिखौ गारनानै साख्रिखौनो मावबाय थानायमोनब्ला आं दिनै जाय पजिशनाव दङ बे पजिशनाव आं थानो हानाय नङामोन आं दिनै बे पजिशनखौ मोननो हादों मानोना आं बारे नाजादों नाजाबाय दं आं बै नाजाथाबबाय थानाय गोसोआ थानांगोन हिन्दी थुनलाइनि सासे मुंदांखा थुनलाइगिरि हरिवचन राय बच्चन जाय अमिताभ बच्चननि बिफा बिथाङा सासे जोबोर मुंदांखा हिन्दी खन्थाइगिरि बिथांनि मोनसे खन्थाइ दं कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती आं माखासे बे चिरां जिल्लानि माखासे फरायसालि बा मिटिङाव आं बे खन्थाइखौ फरायखांबाय बेखायनो आं दिनै फरायनो गोसो गैया बेयाव नोंथांमोना फरायनो हागोन जे कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती कवि हरिवंश राय बच्चन माने जाय नाजायो जुजियो बियो मालाबाबो जेना जोबोर इन्सपिरेशनल खन्थाइ नोंथांमोना फराय गुगलाव कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती होनबानो इउट्यूबावबो नों मोनगोन भिडिअ अडिअ मोनगोन आरो गुगलाव नों PDF मोनगोन बै खन्थाइखौ फराय बे खन्थाइयाव मोनसे बाथ्रा बुंदों जे मोनसे लाइन फरायना होनसै आरो अबा नोंथांमोना बुजिगोन गोबाव जाबाय नामा आरो बुंथिगिरि दं ना आरो एसे सम लानो हागोन ना 15 मिनिट बेयाव बुंदों जे नन्ही सीटी जब दाना लेकर चलती है नन्ही सीटी जब दाना लेकर चलती है तारमाने मोस्रोम फिसा मासेया माइरं दाना गरसे लानानै इन्जुर साजों ओरै गाखोलांदों गाखोनो हागोन ना खनसेयावनो गाखोनो हाया बुजिबाय सरती दीवारों पर 100 बार फिसलती है बै इन्जुराव खनले बियो गोग्लैयो
माइरंनि बै थुख्राखौ लानानै खर'आव लानानै मोस्रो मासेया इन्जुराव गाखोदों खिन्थु खनसेयावनो बे इन्जुराव गाखोनो हायाखै खनले खनले गोग्लैदों नाथाय बेयो अरायबो फेलार जागोन ना फेलार जाया मोनसे समाव नुगोन नोङो बै मोस्रोमा गावनि थांखि थावनायाव सहैदों जायाव थांनांगौ बै माइरंखौ लानानै मोस्रोमा गावनि जायगायाव सहैगोन बे जाहैबाय पारजाभारेन्स बुजिबाय ना बे जाहैबाय पारजाभारेन्स जों मोनसे खामानियाव खनले मावब्ला जों बेयाव मोनसे क्वालिटी फैगोन आरो जों एक्सपार्ट जागोन आं दिनै 10 टाइम्स APSC NUPSC लिरदों 6 टाइम्स भाइभा होदों 2 टाइम्स सिलेक्ट होदों दैट्स अ ग्रेट एक्सपिरियेन्स बेयाव मोनसे क्वालिटी जेनेरेट जायो बेखौ सानसे साननैयाव बा खनसे खननैयाव मोना बेखायनो जाय खामानिखौ नों मावो बेखौनो नों खनले मावबाय थानांगोन खनले मावबाय थानायनि उनावहाय फैगोन बेयाव नोंनि मोनसे क्वालिटी जेनेरेट जागोन नों एक्सपार्ट जागोन बे फिल्डआव अबा नों बै खामानिखौ लानानै मुंदांखा जागोन बुजिबाय जे मा बुङो साक्सेस बा जाफुंसार मानसिया गुबुन खामानि मावा नों मावनाय खामानिखौनो मावो नाथाय बियो आलादायै मावो नंगौ दा साक्सेस जानाय मानसिया गुबुन खामानि मावो नामा गुबुन खामानिथ' मावा जों जाय खामानिखौनो मावदों बे खामानिखौनो मावो नाथाय बिसोरो एसे आलादायै मावो दे डू इनडिफारेन्टलि इंराजियाव बुंदों जे सक्सेस पीपल डू नट डू डिफरेंट वर्क दे वर्क डिफरेंटली जाफुंसार मानसिया आलादा खामानि मावा नों आं मावनाय खामानिखौनो मावदों नाथाय बिसोरो खामानिखौ गुबुन धरनै मावो माने एसे आलादायै मावो दे वर्क डिफरेंटली तो जों सक्सेस जानोब्ला जों बुजिबाय गिबियाव मा जानांगौ एटिट्युड नैथियाव पारजाभारेन्स माने मोनसे मोजां डिटारमाइन माइन्ड थानांगौ सेथियाव नैथियाव नाजाथाबबाय थानाय गोहोआ थानांगौ आरो थामथियाव जाहैबाय धैर्य पेशेन्स माने धैर्य जायखि मोनसे खामानि मावनो थाखाय धैर्य नांगौ दा नोंथांमोना बे आं गसंनानै बुंबाय दं नोंथांमोना धैर्यजों खोनागासिनो दङ जाय धैर्य गैया बिथांमोना जेनेबा बेनिफ्राय सिखारलांदों स' पेशेन्स माबा मोनसे खालामनोब्ला पेशेन्स धैर्यखौ नांगोन मानोना सानसेयावनो जाया नों जायखौ लुबैदों बे खामानिया सानसेयावनो जाया नंगौ ना इंराजियाव जे बुङो रुम वाज नट बिल्ट इन ए डे नंगौ ना हारसायाव बुङो जे भुकुटे कल नपके नों उखैब्लानो थाइलेरा मोनाना थाइलेर मोननो थाखाय बोथोर फैनांगोन मोनसे बोथोरनि उनाव रानायनि उनावसो थाइलेरा मोनगोन आरो मोनबा नों जानो हागोन दा नों उखैनाय लोगो लोगो जेनेबा नों जानो लुबैबाय बेजोंथ' जाया रुम वाज नट बिल्ट इन ए डे माबा मोनसे खामानि मावनो नों इनभेस्टमेन्ट खालामनांगोन माने टाइम इनभेस्टमेन्ट सम होनांगोन सम होब्लासो बै खामानियाव नों साक्सेस जानो हागोन आरो हारसिङैनो मावनाय बा हारसिङैनो जुजिनायनि मोनसे एटिट्युड थानांगोन जे आंनि लोगोआव रावबो गैया आं हारसिं गोबां गथ'आनो दिल्लीयाव फरायनो थांनो नागिरा मानो हारसिं थांनांगोन आंबो बेबायदि जादों आंबो थांनो नागिरदोंमोन नाथाय आंबो थाङासै नङाब्ला आं हयथ' दिनै गुबुन मोनसे पजिशनाव हयथ' थानो हागौमोन दिल्लीयाव थांनायमोनब्ला आं थांनो नागिरदोंमोन नाथाय आंबो थाङासै आं हारसिंनि थाखाय आं हारसिं मा थांगोन लोगो नांगौ जोंनो जों हारसिंनि जोनोम लादों आरो जों हारसिङै थांफिनगोन बेथ' नेचारेल बाथ्रा आं बुंनो नागिरदों खामानिखौबो नों हारसिङैनो मावनांगोन
खामानिखौबो नों हारसिङैनो मावनांगोन नोंनि जि दायित्व नोंनि जि रेसपन्सिबिलिटि बेखौ नों गावनो मावनांगोन मानोना नों गावनो आनजाद लिरनांगोन गावनो फरायनांगोन जेनेबा गुबुना नोंखौ एसे बुंनानै मटिभेट खालामनो हायो जेरैबायदि आं नोंसोरनि सेराव फैदों दिनै एसे मटिभेट खालामनो थाखाय एसे इन्सपिरेसनेल स्ट'रिज बुंनो थाखाय खिन्थु खामानिखौ गाव मावनांगोन आंथ' मावना होनो हाया नोंसोरनि जानानैथ' आंथ' फरायना होनो हाया एग्जाम लिरना होनो हाया गावनो फरायनांगोन गावनो एग्जाम लिरनांगोन गावनो खामानि मावनांगोन गावनि आइडेन्टिटिखौ गावनो बानायनांगोन आं बिबुंथिखौ फोजोबनो नागिरदों बेखायनो बांला थुनलाइनि सासे बुहुमदांखा कबिगुरु जोंनि रबीन्द्रनाथ टेगर बिथांनि मोनसे बुहुमदांखा खन्थाइ दं एकला सोलुरे मेथाइखौ रोजाबो एकला सोलु श्रेया घोषालनि मोनसे बे लिरिक्सजों मोनसे मेथाइबो बानायदों बुहुमदांखा बै खन्थाइयानो जाहैबाय एकला सोलुरे माने जों गावनो हारसिं मावनांगोन हारसिंनो जों नाजानांगोन गावनि सिनायथिखौ गावनि साक्सेसखौ जों लाबोनोब्ला नोंखौ गुबुना हेफाजाब खालामनो हाया नों गावनो फरायनांगोन गावनो एग्जाम लिरनांगोन गावनो गावनि खामानिखौ मावनांगोन बांला खन्थाइखौ आं फरायना होनो नागिरदों गोदो आं खन्थाइ फरायोमोन लिरोमोन नाथाय दायो समनि आंखाल खन्थाइ फरायनोबो सम गैया खन्थाइ लिरनोथ' बावबायनो যদি তোর দাগ শুনে কেউ না আসে বুঝিয়াब्लाबो खोनासं जोबोद मोजां खन्थाइया उनाव बुजि मोनगोन যদি তোর দাগ শুনে কেউ না আসে তবে একলা চলুরে মানে যদি তোমার দাগ শুনে কেউ না আসে মানে नोंनि बुंनायखौ रावबो खोनासंग्रा गैयाब्लाबो दिनै आं जुदि सानो आं केरियार काउन्सिलर बा आं सासे मटिभेशनेल स्पिकार जानांगौ अब्ला नोंथांमोना जिरायनानै दङ नोंथांमोना जिरायना थायाब्लाबो आं हारसिंबाबो आङो बुंनांगोन बुजिबाय যদি তোর দাগ শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে যদি কেউ কথা না কয় ওরে ওরে ও অভাগা কেউ কথা না কয় যদি সবাই থাকে মুখ ফিরায় সবাই করে ভয় नोंनि बुंनायखौ रावबो खोनासङा रावबो जेबो बुङा नोंखौ नुयोब्लानो खुगा मुथुनानै आनज्रायलाङो गासिबो गियो अब्लाबो बेखौनो बुंदों যদি কেউ কথা না কয় যদি সবাই থাকে মুখ ফিরায় সবাই করে ভয় তবে পরাণ খোলে ও তুই মুখ ফুটে তোর মনের কথা একলা বলো রে बुंदों जे नोंनि बुंनायखौ रावबो खोनासङा नोंखौ नुयोब्लानो खुगा मुथु आनज्रायलाङो गियो नोंखौ नुबा अब्लाबो नोंनि गोसो खुलिनानै गोसो इथोन सिंनि नोंनि बै बुंनो गोनांखौ नों बुंनांगोन नङाब्ला नोंखौ बोरै बुजि मोनगोन बुङाब्ला बेखौ बुंदों যদি কেউ কথা না কয় যদি সবাই থাকে মুখ ফিরায় সবাই করে ভয় তবে পরাণ খোলে ও তুই মুখ ফুটে তোর মনের কথা একলা বলো রে যদি সবাই ফিরে যায় যদি গহন পথে যাবার কালে কেউ ফিরে না চায় তবে পথের কাটা ও তুই রক্ত মাখা শরণ তলে একলা দোলরে যদি আলো না ধরে যদি যার বাদালে আধার রাতে দুয়ার দে ঘরে তবে ব্রজানলে আপন পাজর জ্বালিয়ে নিয়ে একলা জ্বলরে गोजोन्थों थैंक यू